Hello, good evening everyone. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय. स' लोगोफोर जायफोराहाय मोजां मोनो निश्चय नोंथांमोना नायलांनो हागोन भिडिअखौ आरो निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टपिकआ मानि सायावहाय जागोन. आङो सानफ्रोमबो मिथिखानाय टपिकखौनो बेबायदि लानानै फैनाय जायो आरो आङो एसे लेटैब्लाबो भिडिअफोरखौहाय लानानै फैनाय जायो आरोना. थ' आङो सानदोंमोन एसे सिगाङावनो भिडिअखौ लाबोनो नाथाय सम गैयामोन आरो बेनि थाखायनो आं एसे लेट जादों आरोना. थ' जियानो हक जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन. गोजोन बेलासिनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावबाय. थ' बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि. निस्सय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय टाइटेल आरो बेबायदिनो थाम्बनेलफोराव नायनानैबो मिथिखाबाय जानांगौ आरोना. जोङो बयबो खोनानो मोनखादों बा जोङो मिथिनो मोनखादों मैयाहाय जोंहा बेबायदिनो एग्जाम बा बेबायदिनो जोंहा इन्टारभिउ जोंहा दङमोन. बेबायदिनो जायफोराहाय थार्ड ग्रेडनि थाखाय बेबायदि प्रिपेयार खालामबाय थादोंमोन आरो बा रेडि जानानै दङमोन आरोना. निस्सय एग्जामखौ होबाय जानांगौ मोजाङैनो आरो बेबायदिनो जोंहा फर्थ ग्रेड दंबावो बेयो अक्ट'बरावहाय फैगोन जानांगौ. जोङो बिनि थाखायबो एसे रेडि जानानै थायोब्लानो जाबाय आरोना. थ' जायफोराहाय बेबायदि साख्रि लानो सानदों थ' जोंनाथ' आरो बेबायदि साख्रि थाख्रि लानो हानाय जयगताबो गैया नालाय. थ' बिनिखायनो बेबायदि मबाइलावनो भिडिअसफोर बानायबाय थानाय जायो आरोना. थ' साख्रि लानो हानायबो बेबायदि माने गोहो गैया आरो बेबायदिना थ' जोङो फरायनोबो रोङासै आरो मा बुंबावनो. थ' बिदिब्ला लोगोफोर जोङो बयबो मिथिदों मैयाहाय बेबायदि जे मोनसे जाथाय थ' जोङो गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों. बेबायदि भाइरेलफोर जानायखौ नुनो मोन्दों जोङो. थ' जेन हक मा बुंबावनो आरोना. बिनि सायावहाय बेबायदिनो गोबांथार चेकिंआथ' जादों आनखि माने बेबायदि बाइकनि साबिफोरखौ सिन्थाय बेबायदि लानो होआखै आरो बेल' नङा जेबो लांनोनो मोनखाया होननानै बुङोब्लाबो भुल गैयाना. मबाइलाथ' आरो गोजाननि बाथ्रा आजिखालिथ' आरो मबाइलावनो मोनजोबो ना. मबाइलखौथ' आरो मायाव लानो हानो ना. AI निफ्राय लानानै मबाइलाव जि कुइसन खालामो बेखौनो मोनो ना. थ' मबाइलखौथ' जों लानो हाखाया आरो बेबायदिनो बाइक साबिफोरखौबो बेबायदिनो लानो मोनाखै जाहैदों. आंबो एसे थांदोंमोन सेन्टारथिंजायहाय आरो एसे बेरायदोंमोन बा माने गोबां फालो फालो बेबायदि ना. थ' कम्पिटिसनाथ' गोबांखा जोङो बयबो मिथिगौ. थेवबो जोङो ट्राइ खालामबाय आरो बेबायदिनो एक्सपिरियेन्सफोरखौहाय जोङो मोननो हायो आरोना. थ' होआलासिनो थायोब्लाबो जानाय नङा. थ' जोङो होनांगोनबो आरो जोङो बेबायदिनो बयबोथ' आरो बहायथो मोनजोबनो हाखानो ना. थ' मोनजोबनो हाया. दा जियानो हक एग्जामा जोंनि साइडथिंजाय बेबायदिनो मोजाङैनो जानानै थांदों. नाथाय बाखि बेलेगावहाय जोङो बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअसफोर जोङो नुबाय थानो मोन्दों. मा जानायमोन निस्सय नोंथांमोनाहाय मिथिनो मोनखाबाय. खुद माने बेबायदि जाय बेक्तियाहाय जादोंमोन ना थ' गावसोरनो बिसोर बेबायदि शेयार खालामखाबाय आरो जोंहा बेवहाय बांद्राय बेबायदि बुंनो गोनां जेबो गैया. जोङो बयबो मिथिजोबखाबाय बेबायदिनो बायदिसिना प्राइभेट पार्टसिम थ' बेबायदि चेकिं जादों जाहैदों आरो बेबायदिनो दांग्रोमदों आरोना. थ' एथ'बां स्ट्रिक्ट ना. थ' मानि थाखाय बेबायदि एफाबां स्ट्रिक्ट खालामखो थ' बेखौहाय बुंनो हाला. आरो बेबायदिनो जेलबो जालायबावोबा 3 बोसोर ना 5 बोसोर मा बुंनो ना. थ' दिनै साख्रि लानायावबो गोबांथार खस्थ' ना. सरकारनि गुन्दैखौलाय आरो बहायथो ओरैनो मोनजानो. थ' स्ट्रिक्टआथ' आरो जाखासिगोन. जियानो हक गावसोरनि इस्सा बायदि ना थ' सालायलांगोन. बेनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया. नाथाय बांद्रायसिम थाङोब्लाथ' आरो एसे माने खोनानायावबो नुनायावबो उसुबिदा जायो नामा. थ' बेखौसो आङो बुंनो सानो. माने बेबायदि प्राइभेट पार्टफोरसिमहाय जोंहा थांनांगौनि जेबो गोनांथि गैया आरो बेबायदि ना. थ' सोरबा साकरि लानो थांथारनाया आरो सोरबा नकल लागोन बेबो नङा. गोरोङा गोरोंखा टेलेन्टआ टेलेन्टखा नामा. थ' बिनि सायाव आरो एथ'बां बेबायदि स्ट्रिक्टलि खालामनायाबो बांद्राय मोजां जायाखै आरोना. थ' बेबायदि एथ'बां दांग्रोमनो गोनांथि गैया. थ' जेनो हक लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला. आङो बे आपडेटखौनो लानानै फैदोंमोन. बेबायदिनो एसे क्लिप्सखौ आङो दामनानै होगोन. थारैनो मा जादोंमोन बयबो मिथिखाबाय. आङो थेवबो लेटलिबाबो आङो भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो जाय माने प्राइभेट पार्टआव
बेबायदि चेकिं खालामदोंमोन स' बेबायदिनो हिन्जाव मानसिसोखा ना थ' जोंनि माने हौवाया हिन्जावनियाव दांनायमोनब्लाथ' आरो एसे बांसिन माने दस्रा टाइपनि जागौमोन आरो बेयो ना थ' जियानो हक दा लेडिसनि गेजेराव आइजोनियावसो बेबायदि समस्याया जादों थ' बेवहाय आरो बांद्राय बेबायदि बुंबाय थानांगौ जेबो गैया दा जियानो हक हौवा मानसिफ्रा बेबायदि डाइरेक्ट माने प्राइभेट पार्टआव टाच खालामनायमोनब्लाथ' बापरे बाप मार फाइटिं जागौमोन ना थ' आङो बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामबाय थाला তো মূল কথাটোলৈ আহিছো তো তাত কি হৈছিল আমাৰ এক্সামৰ আগতে চেকিং হৈছিলে যেনেকে সবকেইটা মানে চেণ্টাৰতে হয় তো তেনেকে আমাৰ ইয়াতেও এক্সাম হলতো হৈছে তো তাত তেওঁলোকে কি কৰিলে যেতিয়া ছোৱালীবিলাক মাতি আছে 6-7টাকে ছোৱালী ভিতৰলৈ যাবলৈ দি আছে আৰু লেফ্ট চাইডে তেওঁলোকে কি কৰিছে চেকিঙৰ ব্যৱস্থা কৰিছে তাতে দুগৰাকী মহিলা আছে তেখেতসকলে আমাক চেকিং কৰিছে তো সেইটোলৈকে ঠিকে আছে সবতে চেকিং হয় আমাৰ ইয়াতো হৈছে কিন্তু কথাটো হৈছে তাতে যে চেকিং কৰাৰ নামত তেখেতসকলে আমাৰ যেনেকে বডিত টাচ কৰিছে সেইটো বস্তু মোৰ মানে হজম নহল তেওঁলোকে কি কৰিছে আপোনাৰ পেণ্টি পৰ্যন্ত খুলি পিনে চাইছে আমি যিবিলাক মাৰ্জিত ড্ৰেছ পিন্ধি যোৱা গৈছিলে কুৰ্তি আৰু লেগিংছ পিন্ধি যোৱা গৈছিলে তো লেগিংছৰ ভিতৰত তেওঁলোকে হাত ভৰাই চাইছে পেণ্টিৰ ভিতৰত হাত ভৰাই চাইছে মই নাজানো কি বিচাৰি আছিলে তাতে তেওঁলোকে কি বিচাৰি পাব বুলি ভাবিছিলে তেনেকে মই বুলি নহয় তাতে বহুত গৰাকী যিমান গৰাকী তাতে পৰিছে মহিলা গোটেই কিজনে চাইছে যোনে মেখেলা চাদৰ পিন্ধি গৈছে তেওঁলোকৰ মেখেলা দাঙি পেটিকোট দাঙি পৰ্যন্ত চাইছে लास्टारावहाय आङो मोनसे आपडेट होनो लादों थ' बेयो जाहैबाय आङो बेबायदिनो फिसा मोनसे बेबायदि बागाननिहाय आङो क्लिप्स लानानै फैदों थ' बेयो जाबाय भेनिला आरो बयबो मिथिखागौ जोङो भेनिलाखौ गायनायाबो मोजां बेयाव प्रफिट होयो आरोना थ' बेबायदिनो जोङो गोबांथार नुनो मोन्दों ड्रेगन बायदिसिना बेबायदि बागानफोर गिदिर बागानफोर जोङो नुनो मोनगासिनो दङ दा जोङो न'फोरावहाय एफा एनै गायनानै लायोब्ला आरोना थ' मोनजायोबो आरो माब्लाबा समावहाय बेबायदिनो जोङो थाइफा थाइनै बेबायदि जोङो फाननोबो मोनो आरो थ' बेबायदिनो खरसाफ्राहाय ओंखारो थ' गायनानै लानो हायोब्ला माने अराय सम बेयो थाइबाय थायो ड्रेगनाथ' आरो खनसे गायनायनि उनावहाय बेयो माने लं लास्टिं ना थ' बेबायदिनो गोबां बोसोर 10 बोसोर 20 बोसोर बेबायदिनो थाखायो आरोना थ' फिथाइखौनो होबाय थागोन बेयो खेबसेयावनो माने बोथोरा मोजांबाथ' 6-7 बार 8 बारसिम बेबायदि माने थायलांबाय थायो थ' बिराद मोजां आरो प्रसेसखौ आङो खिन्थालांनि एसे माने क्लिप्सखौ आं होनानै होनि माबायदि ड्रेगन बा नैबे जोंहा भेनिला थ' बे भेनिलाखौहाय जोङो माबोरै गायनाय जायो बे जाबाय भेनिलानि फुलि बेखिनिया दं आरोना थ' बे बिराद गोजौखा आरो बिराद बरिया खानाय फुलियाहाय मजबुत आरो एकदम बियो माने गायनाय थांबाय बेबायदि माने फाथोनि बस्था होनानैहाय थ' जोङो बेबायदि होनो हायो बेवहायबो माने बेबायदि लागायनांगौ थ' आरो बेवहाय कक'पिट होनांगौ बेबायदि जोङो सिस्टेमाव बे साइडखौहाय बेबायदि धालाय होनो हायोब्ला बेयाव मोजां जायो आरोना थ' बेबायदिनो हा होनांगौ बेवहाय थ' दाउफोरा बेयाव जेबो एरनो हायि बायदि बेयो गोजौखानै बिराद मोजां खेलाया आयौ बरियाबाव नायदो नै गोजौखा एकदम बरिया गोजौखा आरोना थ' बेबायदिनो हा होनो हायो बेयाव इथाखौ साइड होनानै थ' बेवहाय माने धालाय होनो हायोबा बियो बेबायदिनो मोजां जायो आरोना थ' गेजेरावहाय हा होदो ओमफ्राय बेबायदिनो जोङो बेवहाय अर्गेनिक हासारखौहाय होनो हायो दाखोरफोरखौहाय आरो कक'पिटखौ होजायो आरो बेयाव नैबे जाबाय ड्रेगन लास्ट बिनिफ्राय आरो बियो थायनाय नंला एबारावहाय माने 6-7 बारसो बेबायदि थायबाय आरो नै फिथाइया बिराद बरिया रागासिनो लासैनो आरो नै बिबारफोर दङ बेवहाय माखासे माने ओंखारगासिनो दासिमबो जोबनानै थाङाखै एबारावहाय बिथिंबो दङ बारा गैया दासो माने थायहांगासिनो आरो फैगोन बोसोराव बांसिन जागोन बरिया थायगासिनो नैबेयाव नै बेबायदि नालेंखर बिगुर होबाय आरो जोङो फ्लिपकार्टआव अर्डार होनानैबो मोनो एमाजन फ्लिपकार्टआवहाय थ' कक'पिटखौहाय जोङो गुदियाव होयोब्ला बिराद बरिया जायो आरोना नै मद' जायो बेबायदि माने सेहेरा लायो आरो बेयो जोङो बेवहाय बेबायदिनो गारि टायारफोरखौ होनानै हाखौ होनो हायो आरो बेबायदिनो अर्गेनिक हासारफोर होजायो जोङो बेवहाय बेबायदिनो नालेंखर बिगुर होनांगौ कक'पिट दङबा जोङो अर्डार खालामनाय बेखौबो होजायो ग्रथ लायाखै मायाबा थ' मायाबा मोजाङैनो ग्रथ लादों
तो बेफोर एसे माने बासिनायनि चान्स थायो आरोना। तो नैबेबायदि दुमनानै होनो हायो आरो बेवहाय गय बिलाइ खानो हायो। गुदियावहाय मोजाङैनो जोङो बेबायदि अर्गेनिक हासारखौ होनो हायो बेबायदि माने दुमनानै लायोब्ला आरोना। बिलाइया माने प्लास्टिक बायदिसोखा। तो बिराद बरिया ग्रथ लादों नैबे फांसेया बेस्ट आरोना नैबेबो। तो बेबायदि फाथो बस्थाखौ होनानै जोङो बेखौ जोङो एसे माने सिस्टेमेटिकआव गायोब्ला बुस्थुआ मोजां जायो आरोना। आरो सानफ्रोमबो जोंहा नैबे दंफाङा एसे मोजां जाखानांगौ आरोना। तो दंफाङा जुदि फुलियाहाय जुदि मजबुत नङाबा बियो माब्लाबाबो माने बे ग्रथ लानायावहाय बेबायदि मोजां जाया। जोंहा जेरैबायदि ना माइ दंफांफोराहाय गुदिनिफ्रायनो जुदि नोङो दंफांखौ मोजां बानायनो हायाबा बिनि फिथाइयालाय आरो बबेहायथो मोजां जानो, माब्लाबा मोजां जाया। आरो फिसा फुलिखौ लानानै जोङो माब्लाबाबो ग्रथ खालामनो हाया। बेखौ ग्रथ खालामनो थांनायावनो जोंना 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोरा ओरैनो दैयावसो थांगोन। तो बिनि थाखायनो जोङो सानफ्रोमबो एसे मोजां ग्रथ जानाय बेबायदि फुलिफोरखौसो नायनानैहाय जोङो गायनांगौ आरोना। आरो सानफ्रोमबो गायोब्लाबो जोङो बेबायदिनो एसे सिस्टेमेटिकआव थांनांगौ। तो बेवहाय बेबायदिनो जोङो अर्गेनिक बेबायदि माबा मोनखायो। तो जोङो बेखौहाय स्प्रे खालामनानै होनो हायो बिनि सायावहाय बेबायदि अर्गेनिक हासार बेबायदि जोङो दै सै लगायनानै दोनखानाय। तो बिदिनो बिलाइफोर होनानै फेसेवनाय ना। तो बे बुस्थुखौ जोङो बिनि सायाव स्प्रे खालामनानै होबाय थायोब्ला तो बेयो बेबायदिनो ग्रथ लायो आरोना। तो आरो बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो बेवहाय कक'आ बेबायदि चक्लेट बायदिसिना ना। तो जोङो बेफोरखौबो गायनो हायो। आरो बेबायदिनो जोंहा नैबे कक'पिट ना। तो जोङो बे कक'पिटखौहाय नालेंखरनि बेबायदि बिगुर बायदिसिनाफोरखौ जोङो गुदियाव होनानै तो जोङो बेखौहाय बेबायदिनो मोजां मोनसे बेबायदि खुन्थिया होनानैहाय तो जोङो बेवहाय मानला होनो हायो। आरो बेवहाय मानलानायाव जोङो बेबायदिनो बस्था बेबायदि फाथो बस्था ना। तो बेबायदि बस्थाफोरखौहाय जोङो खानानै नङाबा जोंहा बेबायदिनो गय बिगुर ना, गय दुखनानि बिगुर। तो बेखौहाय बेबायदिनो मेरायनानै जोङो बेवहाय गय बिलाइखौ मेरायनानै होनो हायो। तो बेयावबो माने मोजां जायो आरो मानलानायावहाय। तो सुबिदा जायो आरो एसे थाबैनो माने ग्रथ लायो आरोना। तो बियो जोथोननि सायावसो। आरो जोङो सानफ्रोमबो बेवहाय बेबायदिनो जोङो हासारथ' होनो हाखाया। बेबायदि रासायनिकआ बेवहाय खामानि होखाया। आरो भेनिलायावहाय रासायनिकखौ भेनिलाया माने जाया, बेखौ बियो लाखाया आरोना। तो बेखायनो जोङो बेवहाय जेसेबां हागौ बेबायदिनो अर्गेनिक सिस्टेमावसो जोङो बेखौहाय खेथि खालामनाय जायो। तो जोङो बयबो मिथिगौ जायफोराहाय बेखौ बेबायदिनो गायगासिनो आरो बयबो मिथिखानाय। तो थेवबो आङो एसे एक्सप्लेन आङो खालामबाय माबायदि माने सिस्टेमेटिकआव गायोब्ला बेयो माने ग्रथ जायो ना। जोङो बेजों नांथाबबाय थायोब्लासो प्रेक्टिकेलि जोङो मिथिलांबाय थानो मोनो। ओरैनो जोङो माने प्रेक्टिकेलि जोङो नांथाबालासिनो एकदिनिया जोङो फार्स्ट टाइमाव गायोब्लाथाय जोङो डाइरेक्टलि गल जाखायो। आरो बियो थैजोबनोबो हागौ। फुलियाहाय थैयोब्लाथाय गोबां लस जायोना। फांसेयावनो बेबायदि 300 400 बेबायदि होनानै बायनानै जोङो गायोब्ला तो जोंहा बेवहाय फांसे ब्लाइट नांनानै थैयोब्लानो लस जायो। तो बिनि थाखायनो जोङो एसे गोजौ सांग्रां हायावहाय बेखौ गायनाय जायो। आरो जोङो बेखौ मोजाङै जोथोन लायोब्ला निस्सय बेयो मोजाङैनो ग्रथ लायो आरोना। तो जोङो जोथोन लानांगोन। जोथोन लायाबाथ' जेबो बुस्थुआनो जाखाया। तो गासैयावबो खस्थ' दंखायो, जोङो ओरैनो मोनखायाना। तो भिडिअ बानायनायावबो खस्थ' दं। आरो बेबायदिनो खामानि मावनो थाङोब्लाबो खस्थ' दं, गारि सालायनो थाङोब्लाबो खस्थ' दं, जेरावबो खस्थ'आ थाखायो। फुलिखौहाय नांगौब्ला निस्सय लानो हागोन, बारा गैया बेबायदिनो एसे दङ आरोना। तो फुलिया बिराद मोजां आरो नांगौबा लानो हागोन। गोजौ गोजौखा बेबायदिनो 20-30 दालसो बेबायदि दं जानांगौ। निस्सय माखासे माने गायनाय थांजोब्बाय आरोना। तो जेन' हक बिदिब्ला लोगोफोर सिजोनाबो माने बे समावनो जोबनाय बायदियानो जाहैबाय। आरो नेक्स्ट बेबायदि जानुवारि फेब्रुवारि बै समावसो जाहैसिगोनलाय। तो बिदिब्ला आङो दिनै बांद्राय गोलाव खालामला। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै। गोजोन्थों, बाय बाय।